गिबियावनो बासायगिरि आफा इसोरखौ धन्यबाद होदों दिनै मोनसे गाहाम खाबु समफोरखौ जोङो होबाय बेखाय इसोरखौ धन्यबाद होदों जिब्रैथि बोसोरसालिया जथुम्मायाव नुजाफैनो हानाय गासै ख्रिस्टीय बिदा फंबाय बिनानाव आरो बिमा मण्डलनिफ्राय नुजाफैनो हानाय गासै गागि नोंथांमोन गासैनिसिमबो जोंनि गवालपारा कामरुप बर' बाप्टिस्ट एस'सिएशन फान्डनिफ्राय गोजोन आरो हामलायथि जासिहरनाय थाबाय दायो जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायजेनसिगोन आरो जोंनि बिरहोनाय बिबान हाबाफारियाव बिबानगिरि हिसाबै दंमोन जोंनि मानगोनां आफादगिरि आरो पबित्र आखलारि बिथाङा बेरामनि उसुबिदानि थाखाय बिथाङा फैनो हायाखै बेखाय बिनि बिबानखौ बानस'गोन जोंनि भाइस प्रेसिडेन्ट लेङाइ आफादगिरि बिथां प्रदुम चन्द्र बर' आरो बिथांखौ जों सिनायथि होनो थाखाय गांसे आर'नाइजों बरायगोन आरो बिथां गावनि सिनायथिखौ होगोन लोगोसे जोंहा 12टा मण्डलिनि 12टा मण्डलिनि गासै पास्टरफोरा दङ आरो साफ्रोम पास्टरफोरखौबो जोङो सिनायथि होगोन बेखाय बिथांमोनखौबो जों गांसे आर'नाइजों बरायगोन फार्स्टलि बुंगिरि बिथां सेक्रेटारि सन्जय राभा दुधनৈ टाउन बाप्टिस्ट चार्चनि पालिका बिथां सिनाखि ब्रह्म कुसुवा बाप्टिस्ट चार्चनि बुंगिरि पालक बिथां अनिल काकुलारि गार'फारा बाप्टिस्ट चार्चनि नेहाथारि बिथां रातुल काकुलारि साराफारा बाप्टिस्ट चार्चनि बुंगिरि बिथां गणपत बसुमतारी गाथियापारा बाप्टिस्ट चार्चनि पालक बिथां देबेन राभा साबागाव बाप्टिस्ट चार्चनि पालक पवन कसारी करिहाबारि बाप्टिस्ट चार्चनि सेक्रेटारि बिथां अनित काकुलारि पुथिमारि बाप्टिस्ट चार्चनि बुंगिरि पालक बिथां मुतिलाल बसुमतारी हिलाबारि बाप्टिस्ट चार्चनि सेक्रेटारि बिथां हरिन बर' गपालपुर बाप्टिस्ट चार्चनि पालक बिथां बानेश्वर बसुमतारी बन्दापारा बाप्टिस्ट चार्चनि पालक धीरेन बसुमतारी सामलायलांनो थाखाय जोंनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा सम होनाय जाबाय गिबिसिन थारैनो बे फुंबिलि समावनो जोंनि सोरजिगिरि अनसुग्रा बे इसोरखौ जों हामबायनो दङ बिनि अननायैनो दिनै बे सानखौ जों नुनो मोनबाय आरो मोजां सम आरो खाबु जों मोननो हादों नैथियाव जिब्रैथि गवालपारा कामरुप बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि बोसोरारि जथुम्मायाव सफैनो हानाय इसोरखौ सिबिग्रा नोंथांमोन बे समाव गवालपारा कामरुप बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि जिब्रैथि बोसोरारि जथुम्मानि फिरफिला दिखांनाय हाबाफारि बेखौ आं मावनो थाखाय आखाइ लादों बेनि सिगाङाव इसोरनि बाथ्रा फरायनो लादों আপনার পরিত্রাণত আনন্দ ধ্বনি করিম আমার ঈশ্বরের নামে আমি নিশান তুলিম জিহুৱাই আপোনাৰ সকলো প্ৰাৰ্থনা সফল কৰক ঈশ্বৰनि বাক্য फरायनाय आरो खोनासंनायनि गेजेरजों जों बयखौबो इसोरा आशीर्वाद खालामथोंसै बे समाव आं बे फिरफिला बेरहोनाय खामानिखौ आं मावनो थाखाय आवगायगोन बेनि सिगाङाव आं
सुंदर आरज खालामनि नोंथांमोना दयसे फोरमायनो। Jinika Mondoli जों साफ्रोम पास्टरफ्रा आवगायबोगोन जों साफ्रोमबो आवगायबोगोन आरो जों जोंनि एपिआरनि हाबाफारिखौ खोबनांगोन दे खाना होदो क्लिक खालामनाया नेगेटिभ मुङा बाख्नायजाथोंसै 14थि बोसोरारि जथुम्मायाव बेवहा ज' जाफायनो हानाय इसोरनि फिसा नोंथांमोन जों गवालपारा कामरुप बर' बाप्टिस्ट एस'सिएशना 1999 सननिफ्रायनो गायसनजानानै फैयै फैयै दिनै 14थि बोसोरारि जथुम्माखौ जों खुंनो हाबाय आरो इसोरा बे समनिफ्रायनो नैबे समसिम जोंखौ अनेक घात प्रतिघातनि गेजेराव दैदेनबोदों जेरैहाय इसोरनि सायख'जानाय हारि इजराइल हारिखौ इसोरा गावनि जाति हिसाबै सायख'ना लानाय उनाव बिथांमोननि जिबनाव फैनो हानाय दुखु धुमुहा जेंना जेंसिनि गेजेराव अनेक घात प्रतिघातनि गेजेराव इसोरा बिथांमोनखौ दैदेननानै दासिमबो दैदेनगासिनो दङ दासिमबो बिथांमोन लोगोजों थानानै सहाय खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौ आशीर्बाद खालामदों बेबायदिनो बे गवालपारा कामरुप बर' बाप्टिस्ट एस'सिएशनखौबो इसोरा 1999 सननिफ्रायनो दैदेननानै दिनै बे समसिम लाबोदों आरो बेनि अनेक मानसि थाब्लाबो समस्याफोर थाब्लाबो इसोरा जोंखौ दैदेननानै नैबे समसिम लाबोदों आरो एस'सिएशननि सिङाव गोदान गोदान खामानिफोरखौ लाजाफिनदों बेनिखायनो बै इसोरखौ गले-गले आं बे समाव हामबाय फिरफिला लिंनाय अंथियानो जाहैबाय जों देरहानायनि बिसिन बे फिरफिला जों आफा इसोर आरो प्रभु जिसु आरो पवित्र आत्मानि मुङाव जों दिखांनाय जाबाय आरो दिनै बे फिरफिला सिङाव गसंनानै जों बेखौनो सोंग्रिखांनि जों गोसो लानि जों संकल्प लानि जे जों फोरबोनि मुङाव जेफोर मावनो गोनां खामानि बेखौ जों बयबो गोसो लाखिगोन आरो फोरबोनि मुङाव जिउ खुंनानै फोरबोनि मुङावनो गासैखौबो जों मावलांगोन आरो जों फोरबोजों बाख्नायगोन बेबायदि जिउ खुंनो थाखाय जों बयखौबो इसोरा दिनैनि बे सानाव आशीर्बाद खालामथोंसै आरो बिबानगिरिफोर आरो मण्डलिनि प्रत्येकजन मण्डलिनि गुमगिरिफोर आरो इसोरनि लिंजानाय फिसाफोर बयबो जेन इसोरखौ गोसो लानानै बिदिनो इसोरनि लिंनाय बायदि इसोरनि इस्सा बायदि जों जिउनानै बिदिनो फैबाय थानाय समफोराव फोरबोनि मुङाव आरोबाव जों ज'ज' थानो हागोन आरो बिदिनो जों इसोरनि रायजोखौ लांनायाव हेफाजाब लानांगोन बेखौ जों गोसोआव थिरांथा लानाय हक आरो बेबायदि जिउ खुंनायाव जों बयखौबो इसोरा आत्माजों सहाय खालामो दिनै
जों फोथायदों इसोरा जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव थानानै मबाइल नांगौ गैया जि उद्देश्य बाथ्रा बाथौखौ लानानै बिदिनो जाफुंथोंसै जोंनि इसोरनियाव आशीर्बाद नागिरदों दया नागिरदों आरो जों बयबो सायबो बिदि आशीर्बाद खालामथोंसै जे जों गोदान गोसो लानानै गोदान संकल्प लानानै जों बेदिनो डक्टर प्रकाश मुरुप बाप्टिस्ट सोलोंथाइ आरो इसोरनि मुङाव जों खामानि मावनांगौ इसोरा जों बयबो बिदिनो खालामथोंसै बेखौनो जों खालामनानै बेखेवनाय हाबाफारिखौ आं जाफुंबाय होननानै बुंनाय जाबाय।